हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेयाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो फरायबाय ओमफ्राय जोंहा आलासि फैदों आरोना आसामनिफ्राय नै जोंहा आइमोन फैदों दाखालिनो फैदों आं माने ब्लग इथिं फैब्रा साफा नुवा दाखालि बानायगोन सानदोंमोन ब्लग किन्तु टाइमानो मिलायाखै आरोना हस्पिटालाव खारनांबाय थादों ओमफ्राय बे जाबाय आदै जोंहानि आदै ओमफ्राय मा लाबोदों आं खिथानो दे जों बिनिखायनो माबा मोनसे जों जानो थाखाय माबा मोनसे लायनो नागिरदों आरो स' नै मैथा बांगाल लाबोदों ओमफ्राय बेजों जानो थाखाय जों अमा बेदर लायनो नागिरदों आरोना मोनगोन ना मोना मिथिया थांनोसै दिनै देवबारना बैथिं दानो आरो मोनसे जायगायाव ओमफ्राय नै नारेंखलबो लाबोदों जोंना अनसुलि बिमाया जा अनखायो मैथा बांगाल मैथा गोखै लाबोजोबथारदों नै माबासो ओंखारलायलांबाय सिरि थादे रावबो खिथानाङा मा होनो ओमफ्राय मा लाबोदोंमोनथाय ओमफ्राय नै थास' माने बेयाव ओंखारा आरोना ओंखायनो बिहरदोंमोन आं नै आसिना थास' नोंथांमोना मा होनो बेखौ जोंनिथिं आसिना थास' होननानै बुङो आरोना बेयाव ओंखारा नालाय दा बायदियाव जानो बिराद गोथाव जायो बेनिखायनो बिहरदों आरो ओमफ्राय जों दायो थांसै अमा बेदर लायनो थौफादो नोंथांमोनाबो रेडि जाबाय नै मनाबो लाबाय आइया सान्दुं गोसाथार साथाबो लाबाय थांबाय थानोसै थौदो गरमथार रायजोफोर स' गासैनिसिमबो हेपि दुर्गा फुजा दै जोंहाथ' नुला देग्लाय दर्शनबो खालामनो मोनला मानो होनोब्ला सुवा जानानै दं नालाय जोंहा सुवा नांनानै दं रानि फिसा गोदान मोनदों नालाय बेनि थाखायनो ताला मारिनोसै नङाबा सिखाव हाबगोन ना थौदो थांनोसै बिदिब्ला बिराद गरम साबिखौ गालांनांगोन नङाबा सासेया खुलिनो हायाखै नामा थांबाय थानोसै रायजोफोर जोङो गरमथार मबाइलाव थाखोसो होनसिगौमोन आखायाव लंबाय थानानै बावलायदों साथाया फुवारदोब्ला माबा साथाखौबो आखायावसो लाबाय नै गरमावनो बेयावसो थान्दाथार एसे बैयावनो थायोमोन आरोना जों बैनिफ्रायनो फैदों आरो दायो थांबाय थानोसै नोंथांमोना माबायदि इन्जय खालामदों दुर्गा फुजाखौ एसे खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव दे रायजोफोर जोंबो नायनोसै दा हराव नाया गाबोन हराव नायनोसै गरमथार थौफादो अमा बेदर मोनोना मोना थांनाय नायनोसै मोनफैनायाथ' मोनफैबाय दंनासो गैलाथाय अमा बेदरा बैयावनो फानो आरोना जोंनि भाग्यआवबा दंना गैया अमा बेदर जानायनि दिनै दङहाय सोर हा माथो बोरैबा मोनामग्रासो खोमाहाय बेयो अमाया मोनामग्रासो खोमा होनदां ना मोजां हा मोनामग्रासो खोमा एसे मोनबाय जोंहा अमा बेदर जानोसै ना मोनजामारसिगोन ओइयावनो लादोंमोन आरो जों बै दंफां सिङाव दानबाय दं आरो लानानै फैबाय सेरसे माने सेरसेयाव 280ल'थार बेयाव खमथार आरोना ओमफ्राय 300नि मिलायनानै लाबोबाय मैथा बांगालजों जाहैनोसै ओमफ्राय मैगंफोर बायलांसै एसे दा हाथायाव बाजार जायो नालाय दिनै सानडे मार्केट जायो बेयाव एसे खमाव मोनो आरोना ओंखायनो लानानै थांसै बेयावनो गोजानसा बेसे जों थानायनिख्रुइ अब्लाबो लांफैबाय आरो बाजार खालामखांबाय टट'आव थांसै जोंहा एबार बाजार खालामखांबाय बैयाव नायफैगोन जोंहा दा सिङावसो माथो ना जेरावसो मोजां नायगोन यहाँ रोक दीजिए हाँ ये
मोनफैबाय ओंखारनोसै होदो फैसाया होदो ओमफ्राय आं लांसै होदो आं इदि लाबोखायोथ' मबाइलाबो सेस गोलैगुलायबाय मबाइलानो आंना गरमथार आयु मोनफैबाय जोंहा रुमाव थान्दा मोनगुलाय रुमाव हाबफैबासो मनासे लाबोखाबाय नै जि अब्लाबो जि लायनो थांदों मोनबोबाय जानोसै दायो संनानै अमा बेदरखौ मैथा बांगालजों गोलोमस्रावजोब्बाय नै बोराया फैथ'वाखैना नै बिथिं जागासिनो अमा एवनाय बेखौ गोजा एवबाय आरोना आधा एवनोसै आधा दाइथिं मैथा बांगालजों संनोसै आरो गोथाव नुदोंना रायजोफोरनि जानोसै खिन्थु दिनै मोजां दै नङाबा मालाबा दिनावनो खरफुल मोनामनायसो मोनबाय आरोना ओमफ्राय दिनैना मोनामासै आरोना आंबो जानो हासै दिनै टेस्टि नुखाबाय ओमफ्राय लाइ होबावगोनसो बेयाव लाइसो होबावगोन लाइ सायनानै दोनखाबाय नै लाइआ गेब्लेजोब्बायसो गेस्रेमथारना लाइआ दै होनोसै एसे जानोसै आरो न'खरनिफोर फैदों नालाय एसे ज'यैनो गोथावैनो बोथिसे ज'नो ओमफ्राय नैबे मैथा बांगालजों संगोन आरोना बेखौ मैथा बांगालनि थाखाय दोनबाय फिसा फिसा हाफ्लेबाय आरोना बाराद्राय गिदिरबा माने संख्रि हाबाबाना सिङाव ओंखायनो फिसा फिसा खालामबाय आरो बेखौ टुक्रा टुक्रि खालामबाय ओमफ्राय नैबे मैयानि माबामोनहाय मोनामबाय मै बेदरजों थास'जोंमोन आरो मै बेदर गोरानजों थास' गारजासिगोन मैया जानो हादिया अभार जाबाय संनाया गारनोथ' मोना अब्लाबो मा खालामनो गरम ना बोथोरा ओमफ्राय नै ओनसोलनि बिमाया जोंना मा खालामबाय दं हा बिमा फैबाथाय आंहा एसे रेस्ट मोनगुलायो आरोना बिमाया अनसुलि जाखायोना गासैनाबो फिसाजोफोरखौ अनखायो जेबो होनाय जोंना नै सिरि सिरिसो थायो बिमाया नङाबा जाम्बि नङाहाय गोदोनि माबाबावसो मा होनोमोनलाय गोदोनि गोदो गोदायनि थाखो 7 फरायबावनायसो बुरिया मालाय एमइआव थांबावनायसो हारसा फरायनायना हारसाबो रोङो इंलिसबो रोंबावोसो मालाय एकदम सिगनेचारखौबो इंलिसनि होलायबावोसो जोंना बिमाया गोदोनि गोरों ओमफ्राय नै रायजोफोर रानिनि थाखाय बायदों आरोना जोंहानि रानिनि थाखाय स माबायदि नुनो सिम्पोल आरोना मानसिखौ माने समाया मानसिया एसे माबाना ओंखायनो जानला मानला जिफोरखौ समाया बे कालारजों बिराद मोजां नुयो आरो आं समायनाय नुयो बेजों ओमफ्राय गुफुर कालारजों एसे समायो आरोना ओंखायनो आं बे कालारखौनो लाबाय बेनो माने बायग्रा माने किसुमान कालारा सुट जाया आरो जेरै येल्लो गला बेफोर माने एसेबो मेचिं जाया मानसिजों बेनिखायनो आं बे कालारखौनो लाबाय आरोना ओमफ्राय मैला नांबाबो सिनायनाय नङा होननानै स' आइमोन फैदों नालाय आइमोन थांबाथाय हरफानोसै आरो माने आइमोना हैगोन लोखि फुजाखौ आइ लाहानावनो थानानै नायफैगोन आरो बेनिखायनो आं आइमोननो हरफाखानोसै स' बेखौनो लाबोबाय आरो माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहर नोंथांमोना ओमफ्राय बिथिं नै जियाबो बिराद मोजां आरोना स्मुथनो बिराद मोजां जिया बारा दामि नङा अब्लाबो बिराद मोजां आरो स' खिथाहरदो नोंथांमोना माबायदि नुदों दे स' बिथिं मोनहांबाय जोंना ओमफ्राय जाग्रा सासे मोनफैथ'वाखै आरोना बिथांखौ नेगासिनो दं मानो फैयाखैथाय दिनै सानडे माने 12थायावनो फैयोमोन दिनै ओमफ्राय मानो फैयाखै मिथिया फनबो रिसिभ खालामाखै ओमफ्राय ओंख्रिया मोनथ'वाखैबो ओंख्रि मोनबाथाय माने मोनफैबाथाय ज'नो जानोसै आरोना गासिबो ज'नो जिरायनानै स' मोजां नांदों आइमोना फैदों माने हेपि आरोना जोंहा बिहाव बिखुनजो माने आइ आफाया फैनो हाया मानो होनोब्ला जोंहा माने बिजावजालियाबो डिलिभारि जादों नालाय बारा गोबाव जायाखै दाख्लैसो रानि सासे मोनदों नालाय ओंखायनो फैनो हायाखै आरो उनफोराव फैथोंसै जमानो आरो खनसेबाव जानोसै नै मैथा बांगालजों अमा बेदर नोंथांमोना जायोना जाया खिथाहरदो रायजोफोर
बिराद गोथाव जायो आरोना मैथा बांगालाथ' बिराद मोजां सान्दुं नांनायफोरा खारो होननानै बुङो आरोना ओंखायनो जों माने मैथा बांगाल लाबोनायखौ अमाजोंनो संबाय आरो जा टेस्टि नुखाबायना जों जयैनो जानोसै आरो मोनफैबाय बिसाङानो ओमफ्राय फैग्रोमोनानै सारायखौसो नायफैखाबाय अमा बेदर लाबोगोन होननानै मिन्थिदोंना दिनै सानदों एकदम थानोनो खुसि जादों थानोनो सुखुवाखै खोमा अफिसाव माला जे न'आव थांनोमोन माला थांनोमोन अमा बेदरनि जंखा बिथाङा एकदम माला फैनो मोनगोन सानदोंमोन ओमफ्राय फैग्रोमोना सारायखौसो नायफैग्रोबाय स' ओंखाम जानोसै जोंबो दे रायजोफोर मोनखांजोब्बाय गासिबो जानोसै जानानै ओमफ्राय दाहाय दसे बेरायहैनोसै आरो बहाबा ओंखाम जाखांबाय जाखाङै लोखाङै मालाय आइमोना उन्दुजोब्बाय गासिबो उन्दुजोब्बाय आंहा नै मालायनि ब्लाउज सुनो लानानै फुजानि सिनाव एकदम इमारजेन्सि सुनो हरनाय उपाय गैया दा एकदम उन्दुनो ओंखारबाबो उन्दुनो मोनाखै स' जाथारसिगोन एसे दंबावो बे फार्स्ट माने फ्रन्ट साइडनिया जाजोबथारबाय ओमफ्राय बेक साइडनिया एसे बाखि दंबावो ओमफ्राय जइन खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय स' आङो माने सिटि सेन्टाराव थांनो नागिरदों आरोना दिनै बेरायनो थाखाय स' नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन जों माने मा खालामो सिटि सेन्टाराव थांनानै मा नायो फुजा नायनोसै आरोना एसे खुलुमनोथ' मोना बिराद फारसेथिं मोजांबो फारसेथिं गाज्रिबो आरोना खुलुमनो मोनला ओमफ्राय फारसेथिं जाहैबाय जोंहा रानिबो मोनबाय स' बेखिनियानोसै आंनि भिडिअआ दिनै जोबोद साबायखर नोंथांमोन आंनि भिडिअ जोबजासिम थाफानायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ स' बाय बाय लाभ इउ अल उन्दुगासिनो मालाय एकदम बिसोरो एकदम मा सिमां नुदों मिथिला आरो इसोरासो मिथिसिगोन स' आंहा नै जेखियानो जा फैसा मोनगोन फैसा सुनायनि ओरैनो सुवाखै आङो माने क्लासनि खरसा ओंखारगोन आरोना स' बाय बाय रायजोफोर दे